প্রায় 4 বছর আগত আমাক পরিবর্তন লাগে বলে আমি সরকার গঠন করেছিল আর বিটিআর অঞ্চলত জন্ম পোৱা বিটিআর অঞ্চলত ডাঙৰ দীঘল হোৱা বিটিআর অঞ্চলৰ স্কুল কলেজত পঢ়া আমাৰ যি বিটিআৰত আজি আমাৰ ইএম এমচিএলএ এমএলএ এমপি মন্ত্ৰী যি আছে এই টিম লগ লাগি অসমৰ মুখ্যমন্ত্ৰী ডাঙৰীয়াৰ যি গাইডেন্সত আজি বিটিআর অঞ্চলত সম্পূৰ্ণ পৰিৱৰ্তন আনিবলৈ আমি সক্ষম হৈছো আজি এইটো ৰাইজে দেখিবলৈ পাইছে दिनै बिनि सोमोन्दै सावरायगोन सुइजारलेण्डनि कन्डिसननि सोमोन्दै एथ' थगायनो हायो नालै जांख्रिथायारि सानस्रिनिफ्राय फैनाय सासे दैदेनगिरिया राजनितिखौ थांनाय लोगो लोगोनो दुध का दुध पानी का पानी स' बेजों लोगोसे जोंहा इएम फेरेंगा मस्ट पावारफुल इएम अफ बिटिआर बिथां सारा बुंदोंमोन बिपिएफनि बादि कम्बल साथा मुसारि होनानै रायजोफोरखौ थगाया होननानै नाथाय बिथांमोनाबो गावसिनि आखाइजोंनो रायजोफोरनो मुसारि कम्बल बायदिसिना रानगासिनो दं बिनि सोमोन्दै दामाखा सावरायगोन दिनैनि भिडिअ'आ जोबोद इन्टारेस्टिं जागोन स' हेलो एभ्रिवान वान सेकेन्ड वेलकाम बेक टु दा चेनेल दिनैनि गोदान भिडिअ'आव नोंथांमोन बयखौबो गोसो गोथारै बरायदों लोगोसे आसा खालामो इसोरनि अननायाव नोंथांमोन बयबो मोजां दं स' मेन टपिकखौ जोबनाय फारसे हैगोन बिनि सिगां माखासे खोथा सावरायग्रोनांगौ दं दा बे सावरायनायनि सिगाङावनो नैबे सासे गेदेमाया बै जे बर'आ बांगालफोरजों बेंफबनानै जे बै हाग्रामा ब्रिजआव दाख्लै बर'आ बांगालफोरजों बुजानानै मेगन थुख्ल' जायाखै होनबा दा बेखौ इउपिपिएलनिब्लालायनो बुजानाय नङामोननो खारन गावस्रा इउपिपिएलना हा फात्ता होदोंनो बांगालफोरनो दा बिनि कमेन्ट्सखौ बे गेदेमा लिरनाय कमेन्ट्सखौ आं नोंथांमोननो फरायनानै होनि जोंनि इउपिपिएलनिब्ला बुजानाय नङामोन बियो मानोना जोंनि इउपिपिएलनिखौ बांगालफ्रा बुनो हायाथ' जों हानि फात्ता होदों बांगालफोरनो वाव खोथाया मा राव बेफोरो बेयावखि नों सासे गारि सालायनाय सासे सुबुङा खि बेबादि गाब महर फुननाया खि मोजां जागोन दालै बेवलाय मा इउपिपिएल मा बिपिएफ बर' बेक्तियानो होजाबाय बेफोर रावनि सायाव आंहा जेबो बुंनांगौ गैया रायजो राजाफ्रा बिनि एन्सारखौ कमेन्ट्सआव लिरनानै हरगोन आं आसा खालामबाय दा बेजों लोगोसे जोंहा प्रमद बर' सारा मा बुंदोंमोनलाय बावलायलांबायलै र' खोनासंबावनि আজিৰ প্রায় 4 বছর আগত আমাক পরিবর্তন লাগে বলে আমি সরকার গঠন করেছিল আর বিটিআর অঞ্চলত জন্ম পোৱা বিটিআর অঞ্চলত ডাঙৰ দীঘল হোৱা বিটিআর অঞ্চলৰ স্কুল কলেজত পঢ়া আমাৰ যি বিটিআৰত আজি আমাৰ ইএম এমচিএলএ এমএলএ এমপি মন্ত্ৰী যি আছে এই টিম লগ লাগি অসমৰ মুখ্যমন্ত্ৰী ডাঙৰীয়াৰ যি গাইডেন্সত আজি বিটিআর অঞ্চলত সম্পূৰ্ণ পৰিৱৰ্তন আনিবলৈ আমি সক্ষম হৈছো আজি এইটো ৰাইজে দেখিবলৈ পাইছে बिटिसिखौ सुइजारलेण्डआव ट्रेन्सफरमेशन खालामनाय परिबर्तन खालामनाय थारैनो प्रमद बर' सार सासे रिभलिउसनारि बेकग्राउन्डनिफ्राय फैनाय दैदेनगिरिया जाथिनि सेन्टिमेन्टखौ लानानै जुजिबोनाय सासे दैदेनगिरिनि खुगायाव बे बासना समायाथ' थारैनो रायजो राजाफ्रा बेखौ लुबैमारदोंमोन आरो आच्छा होमब्लालाय बे आसामनि चिफ मिनिस्टार हेमन्त बिश्व शर्मा सारा बेखौसो आदेश होदोंमोन आरो सोबख'दो होननानै सानैजों बिनि निर्देशआवनो बिनि आदेशआवनो नोंथांमोना सानैजों लोगो लानानै मा साफा सोबख'लांजोबसै नामा बिटिसिखौ बेनो जाबाय नोंथांनि आमोलाव मा नुनो मोनखो सुइजारलेण्डआवथ' बिदि थानो मोना ओरै गाहायाव नायनानै फाक्का फिसाव नायनानै ओरै खानाय खानजानाय लिपस्टिक फुनजानाय बेफोरबादिसो जानांगौ दा जोंथ' रायजो राजाफ्रा बेबादि एथ'ग्राब खोल जोंलायनाय सुइजारलेण्ड बादि आरो सुइजारलेण्डखौबो लुबैलादि पलिटिकेल डायलग होबाय नाथाय नोंथांनि आमोलाव बे दंफांनि औवानि दालाङा मानो थाबावमोनखो रायजो राजाफ्रा बेबादि मानो मावनानै निजित्थ' मावनानै मानो लानांनायनाय जानो मोनखो दे निजित्थ' मावनायाबो जाबाय रायजो राजाफ्राबो गनायनानै लाबाय मावबाय हास्लाबासै 5 बोसोराव नाथाय नोंथाङा मानो एसेबां थगायखो नंथारैखौ मारै थगायनो हाखो बेनि एन्सारखौ 2022आव होनो थांगासिनोथ' रायजो राजाफ्रा दा हास्लाबै सिखार लाबानो जायोमोन नाथाय नोंथाङा खुगायाव बुङो मुफा मावनायाव गैया जिर' बे औवानि दालां थालांनायनिया बेखौ मा रायजो राजाफ्रा परिबर्तन होननानै
नोंथांनो भट होदोंमोन नामा? नोंथांखौ लुबैदोंमोन नामा? बेखौ परिबर्तन होनगोन नामा? होनगोन, खिन्थु गोजौनिफ्राय गाहायथिं थांनाय। दा बेजों लोगोसेनो दामाखा जोंहा फेरेंगा सारा बै समाव बुंदोंमोन ना, बिथाङा सासे पावारफुल बिटिआरनि जे कम्बल साथा होनानै बिपिएफआ रायजोफोरखौ थगायदों। बेबादि नेहाथ बेबादि मुवा बेसादफोरखौ होनानै जों रायजोफोरखौ थगाया राजनितिक खालामा होननाया फ्रायनो गावस्राबो कम्बल मुसारि राननानै होदों। नै खोनासं, आरो खुद सासे सुबुङानो बेखौ बुंथिनानैबो होदों। साथाजों बायनाय, कम्बलजों बायनाय, मुसारिजों बायनायनि मुगा नङा दिनैनि मुगाया। जोंनि मुगाया जादों समाजखौ गुफुं महर होनायनि मुगा, जायनि जाहोनाव जों बेफोरबायदि गाज्रि एलिमेन्टफोरनिफ्राय जोंनि समाजखौ संरैखा होनायनि दायित्वखौ जोङो जेब्लायबो मावलांगोन। इउपिपिएलनि इएम रन्जित बसुमतारी नोंथाङा बिपिएफखौ साथा कम्बलजों रायजो राजाफोरखौ बायनो मानो होनना बुंदोंमोन। दिनै नोंसिनि इउपिपिएल सरकारा मानो साथा कम्बल राननानै होदों? थारैनो इउपिपिएल सरकारा बिराद थगायसुला, ओरैबायदि थगायसुला इउपिपिएल प्रमद बर'नि सरकारा, मा बुंबावनो, रायजो राजाफ्रासो मोनथिसिगोन। थगायनायानो थगायनाय सार फेरेंगा सार। होआ नालाय होआ। बिपिएफआ जे साथा कम्बल होनानै रायजोफोरखौ थगायबाय, नोंथांमोना बिदिजों दा थगायसिब्रा। बिपिएफआथ' होबाय दे, होफ्लांबाय, रायजोफ्राबो बेखौ आजावनानै लाबाय। नाथाय नोंथांमोना बेनिफ्राय साबसिनखौ होदो। मानो बेखौनो होखो? बुंबाय नोंसोरो बिपिएफ बादि बेबायदि नेहाथ मुवाखौ जों होनानै राजनितिक खालामा, रायजोफोरखौ थगायनो सानाखै होननानै। नाथाय नोंथांमोना बेखौनो जे हैफिनबाय, साबसिनखौ होदोब्रा, साबसिनखौ होदो। होनायावथ' जेबो लस गैयाना, रायजो राजाफ्रा मोननायावथ' जेबो लस गैया। नाथाय मानो होनो हादिया? माबादि राजनितिक गेलेनो थांगासिनो दं? बे गासैबो थुलमुल खोथाफोरखौ लानानै नोंथांमोना कमेन्ट्सआव हरबानो जाबाय। आरो नैबेखौ आङो जावले जावले बुंफिनबाय थानो गोसो जादों जे बे बर'आ हारसिङै बांगालफोरनो बेंनानै बुजाहैनायनि सायाव जाय कमेन्ट्स हरदोंमोन ना दहाय लिरनानै, सासे गेदेमा बिथां सारा, बेनि सायाव मोजाङै थन्न' थन्न' कमेन्ट्सखौ लिरना हरफिनबानो जाबाय। बेयाव आं जेबो आर्गुमेन्ट होथ'ला। स' भिडिअखौ एसेखिनियावनो फोजोबबाय। थेंक इउ फर वाचिं।